हेलो गाइस नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनथाम गोदान सायर लानानै फैदों ओमफ्राय नोंथांमोननि अननायाव आंना 30K जानानै थांगासिनो आं मालाबाबो सानाखैमोन जे नोंथांमोना बिदि अननाय होगोन आरो आं जे बिसिमाव मोनहैगोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन नाथाय नोंथांमोननि अननायजों आंनि खस्थ'आ गाइस बिसिमल' आं एसेल' खस्थ' खालामदों गासिबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंसो आं दिनै बिसिमखौ मोनहैनो हादों लाभ इउ अल गाइस बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरो थाबैनो 30K जागोन होननानै आसा थाबाय थ'दो बिदिब्ला दिनैनि मोनथाम गोदान सायारिखौ खोनासंसै आंना मोनसे खोथा हमनानै मोना जाय जोंनो इम्परटेन्स होआ जों बेनि उनावसो खारथाबबाय थायो आरो जाय जोंखौ मोजांखौनो मोना जों बेखौसो मोजां मोनो आरो जाय जोंनिफ्राय गोजान जालांबाय जों बेखौसो मोननो थाखाय हास्थायबाय थायो लोगोफोर बेसे मोजां नाङोना जेब्ला सोरबा बुङो जे आं थाखानाबो सोरबा गुबुनजों मानो रायलायो होनना नाथाय जोंनाथ' बिदि बुंग्रा रावबोआनो गैया नोंथांमोना बबे मोनसे सायारिखौ नायनानै मोजां मोनखो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय ओमफ्राय आं बे चेनेलावबो माने सम सम ब्लग लाबोनो होनना सानदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय लाबोनांगौना लाबोनाङा नोंथांमोननि मथेबा लाबोनांगौबा लाबोनोसै नेक्स्ट भिडिअ अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोननायसै अब्लासिम टेक केयार टाटा बाय बाय